দুটা সিদ্ধান্ত লৈছো যে বাইকৰ আৰোহীক টু হুইলাৰৰ এক্সেপ্ট হেলমেট আন কোনো কথাত ফাইন কৰিব নোৱাৰিব। অকল হেলমেট নিপিন্ধিলে ফাইন হ'ব, বাকি আৰু কাগজ নাই পত্ৰ নাই এইবিলাকত যিটো ফাইন কৰে সেই ফাইনটো আৰু এতিয়াৰ পৰা নকৰিব। যদি কাৰোবাৰ কাগজ নাই তেতিয়া তেওঁলোকক নোটিছ দিব, তেওঁলোকে কাগজ ঠিক কৰিব, কিন্তু ফাইন নলয় গভৰ্ণমেণ্টে। তাৰ এটা SOP ট্ৰান্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টে ৰিলিজ কৰিব। দ্বিতীয়তে অটো ৰিক্সা ৰিক্সা যিকোনো তিনি হুইলাৰ তিনিচুকীয়া যুক্ত গাড়ীক 4 বাৰকৈ তেওঁলোকে ৰিপিটেড অপৰাধ নকৰালৈকে তেওঁলোকৰ পৰা কোনো ফাইন নোলোৱাৰ সিদ্ধান্ত লৈছে। মানে এজন অটো ৰিক্সা বা এটা ই ৰিক্সা বা এজন ৰিক্সা চালকে 4টা ফাইন কৰাৰ পিছতহে 5 নম্বৰ বাৰতহে তেওঁলোকৰ পৰা ফাইন ল'ব পাৰিব। মানে 4 বাৰ আমি তেওঁলোকক ৱাৰ্ণিং দিম। 4 বাৰ ৱাৰ্ণিং দিয়াৰ পিছতো যদি তেওঁলোকৰ ভুলটো তেওঁলোকে কৰিয়েই থাকে তেতিয়াহ'লে 5 নম্বৰ বাৰতহে তেওঁলোকৰ পৰা ফাইন লোৱা যাব। আৰু তেনেকে মটৰচাইকেল স্কুটাৰ স্কুটি আদিৰ পৰা এটাতে খালি ফাইন লোৱা যাব হেলমেট নিপিন্ধিলে, বাকি আন কথাত আমি তেওঁলোকৰ পৰা ফাইন। guys खुलुमबाय कामसार बर' सेट जाना फिनिक्स जाबाय खोब गोसो ड्राइभार आइबना जाबाय फिन खेबसेबाव दिनैनि टपिकआ बेनोसै सावरायनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअ क्लिपआथ' बुजिखाबाय, थेवबो आङो बर'आव बुंनो नागिरदों जाहाथे जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदान फैनायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, खनाय बेल आइकन बेखौबो थुना लादो। थ' आरो स्किप खालामब्ला बुजिनाय नङा, बेखायनो जोबजासिम नायदो। स' सारा बुंनाय बायदि आसामनि डक्टर CM हेमन्त बिश्व शर्मा सारा बे रुलखौ फोसावनाय जादों जाहाथे परिबहन माने गारि बाइक आरो अट' बा टमटम बेनि सोमोन्दै। स' गिबियावनो आं बाइकनि सोमोन्दै सावरायगोन। स' बाइकआ जाबाय अनलि हेलमेट गानाब्ला इयाव फाइन दाननाय जागोन, बिनि अनगायाव कागज पत्र जेबो दाननाय नङा। नाथाय नों जेब्ला एक्सपायार जागोन नोंनि कागजफोरा जुदि एक्सपायार जायोब्ला नोंनाव नटिस फैनो हागौ मोनसे परिबहन एप्सनि गेजेरजों। परिबहन एप्सआव मोनसे एप्स बानायगोन बिसोरो। स' बिदि होनदों नोंनाव बाखि फाइन दाननाय नङा आरो नोंनाव माने कागज लेट जाबाबो इन्सुरेन्स गैया लाइसेन्स गैया मा गैया, नाथाय नोंनाव नटिस फैनोबो हागौ आरो बिदि। आरो मोनसेया जाबाय जायफोरा जोंनि फंबाय आदामोना सारमोना टमटम सालायो आदैमोना, स' बिथांमोननि थाखाय जाहाथे टमटमा फार्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थसिम वार्निं होनाय जासिगोन ना। नाम्बार 5आव नों जुदि 5सिम जुदि भुल खालामबाय थायोबा नोंनाव अब्ला फाइन दाननाय जागोन आरो 5 नम्बरनिफ्राय, होमबा 5 बार आरोना सानना नाय 4 बाराव माने कनसिडार जासिगोन आरोना, जेब्ला 5 बार जासिगोन नोंनाव फाइन दाननाय जागोन होनदों। स' बुजिखाबाय जानो हागौ नोंथांमोना। आरो बेनोसै जाहाथे फाइन दाना होनानै नोंसोरो जाहाथे कागजफोरखौ आपडेट खालामालासे दोननाङा, आपडेट खालामबाय था। मानो होनबा जाय गारिनि कागज पत्रसो नोंनि प्रुफ दिन्थिगोन माबा मोनसे जायोब्ला बा जेबो मोननाय नङा नोंनि गोरोन्थिनि थाखाय। बेखायनो बे फैसा दानगोन दाना बे बेलेग खोथा, नाथाय नोंनि कागजखौ नों आपडेट खालामबाय थानांगौ, माने क्लियार दोननाया मोजां, नोंनि थाखायनो मोजां। आरो हेलमेटआ बयबो गानथारनांगौ, जाहाथे आंबो खावलायो जाहाथे हेलमेट गानबासो नोंनि परियाला सेफ जागोन, नोंबो सेफ जागोन। स' बेनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट। बिदि जानो नाङा जे हेलमेट गाना दिनै इदि, स' गोबां भुल बियो। स' बेनोसै टपिकआ। आरो लास्टाव आं मोनसे फोरमायनो नागिरदों जाहाथे खालि जोंनाव কিন্তু এতিয়া আমি তদন্ত কৰি চালোঁ, নিখিলবৰ ছাত্ৰ সন্থা আৰু বেংগলী ফেডাৰেশ্যনে তদন্ত কৰি চালোঁ যে তাত মাৰধৰ কৰাত কোনো আফচোল ল'ৰা জড়িত নাছিল। তাত আফচো অফিচটো খোলা আছিল, বেলেগ বাহিৰৰ মানুহ আহি ল'ৰাটোক উঠাই নি কিনে আফচো অফিচত অলপ প্ৰচাৰ কৰিছিল। তাত আফচো কোনো মানে ল'ৰা জড়িত নাছিলে বুলি বাইদেউজনে কৈছে। আৰু আমি দুটা সংগঠনে মিলি তদন্ত কৰি চালোঁ যে তাত আফচো অফিচৰ ল'ৰাবিলাক নাছিল। সেইকাৰণে আমি যিহেতু এজাহাৰ দিছিল, সেই এজাহাৰটো দুটা সংগঠনে মিলি जोंनाव डिमाकुसि दखरा
मा होनो बर' फरायसा आफादना जाहाथे मोनसे एलिगेसन होनाय एसे ब्लेकमेल खालामनाय बायदि केस एफआइआर खालामना होदोंमोन बेंगलि हारिफोरा जाहाथे सिखावनि केसाव जाहाथे बेयाव जेबो लोब्बा गैया एबसुनि स' बिथांमोना केसखौ उइथड्र खालामबाय स' बेंगलि फेडारेसन आरो लोगोसे बर' फरायसा आफाद डिमाकुसिनि बिसोर सावरायलायनायनि गेजेरजों बे केसखौ उइथड्र खालामबाय जेबो साननांगौ गैया जाहाथे आरो बेखौनो खावलाय जाहाथे जोंनि बर' माहारिनि बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन जाहाथे फंबाय आदा सार नोंथांमोन जाहाथे नोंथांमोना बिराद सिनसियारलि खामानिफोरखौ माव जाहाथे नोंसोरो खैफोदाव फासिनाङा लोगोसे हारिनि खामानिखौ मोजां मावबाय थाबानो जाबाय स' दिनैनि टपिकआ बेनोसै बेखौनो शेयार खालामनो एसे टाइम इनभेस्ट खालामनानै एसे बोथोराबो गरम बिखौ ब्लगखौ बानायनाय जाबाय स' मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लास्टाव जोबनाय बेनोसै साबस्क्राइब खालामनो दाबाव स' बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग